बिहरबायना बिहामजो नाम्बारखौ आयै हराव रादायाव हरगोन होननानै हरना दोनासै दा आरो फनखौ हमाखै नै दा बे अफिसावनो थांगौलाय लांसिगोन बे थानायावनो मोजां जाखागौमोन बाथ्राफोरखौ बुंनो गासैबो थाखानायावनो दा आरो बि थांबाथ' जानायानो नङा देनाय खालायबावनाय फनखौ खालायबावनाय माब्रै साजाबा आरो बेखौ लोगो मोननाय नङा अफिसाव थांगोन बि दे माब्रै खालाय र' आं खानसै दिनैनो थांनो गोसो जानायावनो उनाव आरो गोबावसो जागोन थांनो होननानै थालांबायसो थागोन दिनै थांथारगोन आं हेलौ अबाव सनजितनि नाम्बार बिहरनाया माथो हराबो हरदो माबोरै आइया खायसे खालायबाय दं नाम्बारखौ नांगौ होननानै मानोथो एसेबां हाखु दाखु जादोंब्रा सनजितनि नाम्बारखौ मोननोलाय आइनो नांगौनो र' आं एसे बिजि दंथ'यो रितुखौ डक्टरनियाव लांनो नागिरदों ए दिनैनो नामा औ डक्टरा लिंहरदों नै आं माबा बेनिथ' फाइलफोरखौ नागिरबाय दङ आङो आगोलनि रिपर्टफोरखौ दे दोनथ' आं दाहाय सम मोनबा हरगोन दे दे होमब्लालाय जानो आयाबा मा जाखौ सजिबनि नाम्बारखौलाय मानो नांगौ जाखो बिलाय ओइ आंहाबा रिपर्टखौ नागिरना मोनाखै अबा दोनदोंमोन रितुआ जायखिजाया रितुआ मेगननि नोजोरा फैफिनबाबो जायो दे आरो खस्थ'नो मानसिया मेगनखौनो नुनो हायाबा बे बुहुमानो खोमसि बे मानसिनि थाखाय माबोरै मोजां जाबाबो जायो आरो आयै मा जाखौ मोनबाय आयै दिनै थाङियानो मोजां जागोन मानो आयै रितुजों रादायजों हस्पिटालाव थांनो नागिरदों मेगनखौ देखायनो डक्टरा लिंहरदों बुंदों आरो दा थांनो ओंखारबायानो फुङावनो थांगोननो ए बेबायदिसो जाबाय दिनैनो थांगोननो आंलाय माथो गोबोरसो थांगोन नामाथाय बेलासिफोर नङा आयै फुङावनो थांगोन भाग्यआनो गैया खोमा बुंनायनि थाखाय बुंनो गोनां खालिसो बेबायदि जाबाय नुदोंना औ आयै थांनो गोनां आरो बेफोरखौ बुंबोला गाज्रि जागोन ना खोथाया मोनसे मोजां खामानियाव थांनो नागिरदों दे होमब्लालाय फैग्रोना लाथोंसै बिसोरो मा जायोथाय मा होनहरथाय डाक्टराबो खाफालानो गैया खोमा बुंनो गोनांनि आरो मोजाङानो जाबाय दे आयै दिनै ओरैनोबाबो आबा बुथारनि स्कुलाव थांजेननायनि दिन बावगारनासो दंमोन आङो औ आयै थुखैना होनि बेखौ 8थानि सिगांनो ओंखारलांनांगोन आयै एसेबां थाब औ आयै उन्दै गथ'फोरना थाब क्लास जायो दे होमब्लालाय थाब मावदो खामानिफोरा ओंखामफोराबा संखांबायना संखाखै आरो टिफिनावबो हरफानांगोन खोमा माथो औ आयै जाखाबाय ए संखांजोब्बाय औ आयै संखांजोब्बाय बिनो सुजि एसे बानायनि र' टिफिनाव हरफानो सुजिखौनो एसे लारु बानायनानै औ हरफा गथ'नो ओंखाम उखैगोन बियो आरो बे थालिरखौजो बै दाखालि रादाया लाबोदोंमोन ना काजु बादामा किसमिसा बेफोरखौबो एसे हरफा औ आयै जागोन दे आमेरिकायाव खेबसे थांनो मोननायमोनब्ला सिमांखौ जाफुंनाय बायदि मोनगौमोन आं I love America माब्ला आमेरिकायाव थांगोन आङो माब्ला करोड़पति जागोन माब्ला बे न'नि सम्पतिनि बिगोमा जागोन आं नेनोनो हालालै आं आमेरिकायाव थांनो लुगैजोब्बाय लण्डन पेरिस नायनो माब्ला फैसानि थफ्ला दांनो मोनगोन दादै हे माबालाय दादैजों आइ हस्पिटालाव थांनो नागिरदों ए नंगौ आइ मायबा मोजां खबर फैदों नामा हो आइ मोजां माने दादै डक्टरा लिंहरदों ए मेगननि हस्पिटालाव ना मेगनखौ नायजानोबा औ दादै दे मोजां हस्पिटालाव नायजादोलै आइ आंनिबाथ' नोङो आमेरिकाफोरावसो थांनांगौ बेयाव जाया जेबो बेयाव मोजां डक्टरानो गैया खोमा एसेबां थाखा फैसा थानानैबो आइ नोङोथ' लण्डन आमेरिकाफोराव थांना फैनांगौ जोंफोर थांगोन ना थांफागोन आइ नोंनि मेगनाबो थाबनो हामथुसै फैसाखौलाय मानोथो गिनांगौ बेयावनो मोजां डक्टर दं र' दादै होमब्लालाय मानोथो फाहामनो हायाखै दाबो नोंनि मेगनखौलाय मिथिया दादै नायनोसै लिंहरबावदों जेला डक्टरा दे मोजाङै नायजाथारदो एबारो बे खेबाव हामाब्ला नोंखौ आमेरिकायाव लांखानोसै डाइरेक्टनो औ माबा दादै आबाखौथ' स्कुलाव ड्राइभारा लांखागोन दिनै बक्सिखौ थांफानो हो आं बक्सिखौ बुंनो नागिरदोंमोन मानसिया गैया माथो जागोन बेखौनो बुंलायनांगौ नामा लांखागौमोन बक्सिया औ आं मिथिगौ दादै बक्सिया लायखागोन थेवबो बुंबाय आरो ओमफ्राय जोंना फैनाया गोबाव जानो हानाय दादै
दे आइ टेनसन लानाङा नोङो नायगोन दे जोंफोर नायगोन बिबु थानायावनो टेनसन लाबाय गेलेनाया बांद्रायना बिना सान्थियाबो सम मोना खामानि मावबाय थाब्ला दादे एसे नायदे बाबुखौ जों सफैयाब्ला जागोनलै आइ धै बेफोरखौ बुंलायनांगौ नामा आंनिनो फिसौज्ला जायो जागोन दे जागोन माखाय नोंसोर गैयाबाबो लाखिनो हागौ आं दे दादे होमब्लालाय जों थांसै औ दे आइ थां बिन्दास थां नायगोन जोङो नों रायज्लायनो मोननायबा मोजांसिन जागौमोन ना नोंहाबो दिनैसो फुङावनो थांनांगौ जाबाय खामानियाबो हा माथो जाखो लावगायालाय माथो बुंलांखौ सासे दं होननानै बुंदों दं माने बोसोरसे सिगां दंमोन आरो दाबा हाबा जाखौ नामा मोनथियानो ए माबायदिनो सिख्लायालाय सिख्लायाथ' ओरैनो मोजाङानो मेट्रिक पासल' आरो न'आवनो थायो आरो गासैबो खामानि दामानि रोंजोबगौ मा होनो बिफा बेखौनो लानोसै नामा दङब्लाथाय औ खामानि दामानि रोंनाय न'खर सालायनो हानाय मोनबानो जासिगौ दे नाय मा जायो दङब्लाथ' बेखौनो लाबोनोसै नायबाय थाला बेनिफ्राय सनजियाबा आरो फसन जायोना जाया सिख्लायाबा नुनायावबा माबायदि जोंथ' जेरैबाबो लाबोगोन दिनै दा गावासो हाबा जानाय मानसि जेनेबा गावासो हाबा लागोन फसन जागोन ना जायाबा आरो बियाबा फसायगोन ना फसायाथाय लाबोगोन दे बियो बेफोरखौ नायबाय थाला बियो गाबोन बुंदोंब्लालाय नोंसोरनि गोसो बायदि खालाय होननानैलाय लाबोनानै होनसै आरोथ' नायनो थांखागोन ना बेखौथ' नायालासिनो लाबोआना जोंसो एसेबां सानबाय दं र' सिख्लायाबा मालाय दंना गैला हाबासो जालांबाय ना मायथाय खाफालासो मोनथिसिगौ आरो ओइ बिमा लावगाखौ थाबनो नाजानो हो खामानिफोरखौ मावनो नै बिफा नों दाहाय बेलासे लावगामोननाव खेबसे थांनानै फै है बिमा नोंसोरखौसो समायो हिनजाव मानसि थाङालै आं नों थां मा जानोखाय गामियावनो नों लावगामोननावनो थांनो बायो आरो बानाय नङालै बिमा माबोरैबा लाजिनाय मोनलै दे जागोन आं थांगोन दे बेनिफ्राय नै सन्जया फैबोलाथाय खिथा मोजाङै जाहाथे बेबो आरो उनाव प्रब्लेम खालाया बे बुंदोंसो खुगाजों जा मावो माव होननानै उनाव आरो नायखांनायनि उनाव लाबा होननानै बुंबा दिनै दायो फैबोलांबायथाय बुंखा हिनजाव नायनो नागिरदों होननानै खिथागोन र' बिफा फैथों औ खिन्थाखा जोंखौ मा लावखार रुवाथि बायदि मोनदों नामा नोंसिनि न'नि रुवाथि सानदों नामा जोंखौ गथ' नायलांनो नोंसिनि न'नि लावखार सानदों मोसौ गुमनो गावसोरनि न'खरनि खामानि मावग्रा रुवाथि लावखार सानदों बेखौ माव होननानै थिनलाङो गथ' नायनो होगोन माइबा खालायनो होगोन माइबा मावनो होगोन रुवाथि सानदों जोंफोरखौ साला गथ' नायनांगौ गथ' अर्दार होग्रा मानसिखौ सैथारालै आङो नाख्रेबना दोननो लुबैयो आंखौ अर्दार होग्रा ओरैनोबो गथ'फोरनि दुस्थ'फोरखौ सहायनो हाखाया आङो नायनो हाखाया आरो साला गथ' नायनो थिनलांबावदों बेयाव फैसाखौ बोरै थाइसेबो जासिया हौवा फैनायनिफ्राय बे रितुआबो खेबसे जाबाय नङाब्ला आगोलबा फैसा जासिबाय थायोमोन हौवा फैनायनिफ्रायनो थाइसेबो फैसा होआखै जासियानो साला खामानिफोरखौलाय मावनो थिनबाय थागोन बेयाव आंखौ अर्दार होनो फैदों हालासो आङो हाला फाला नोंसोरखौबो फाला गेट आउट खालामगोन आं बे न'निफ्राय र' साला नोंसोरखौबो अर्दार होगोन आं सानसे समाव आइबायल' था हौवायाबा ओरैनोबा नायनोनो हाया मेगन थाइसेजों मोजाङै माथोखौनो होआ दाबा गथ'खौ नायनो गोनांखाय हिनजावा दादै बाबुखौ नाय होनना गालांदो बेयाव सालानि याक तो मिस्टर राधाई जी सर पहले तो आप ये बताओ कि पेशेंट ठीक से मेडिसिन खाता है कि नहीं ओह खाती हो ना मिस्ट्रेस रितु जी सर मैं मेडिसिन दवाई तो लेती हूँ लेकिन आपकी दवाई तो बिल्कुल भी इम्प्रूव नहीं कर रहा है हाँ सर लेकिन मैं तो दवाई रोज खाती हूँ सर आपने बोला था धीरे धीरे आ जाएंगे लेकिन कुछ भी इम्प्रूव नहीं हुआ है क्या सर क्या करे सर देखो हमने तो ट्राई किया जितना भी कर सकते हैं लेकिन आपकी आंखों की जो पुतलियां है ना उसमें बहुत सारे इन्फेक्शन हो गए हैं जिसके वजह से मेडिसिन काम नहीं कर रहे तो सर क्या करें हम सर कुछ तो रास्ता होगा ना मेरी बेबी की आंखों की रोशनी वापस लाने के लिए सर कुछ तो बोलिए
एक रास्ता है। पहले आप पेशेंट को बाहर छोड़ के आइए, फिर आप वापस आ जाइएगा, ठीक है? हमें आपसे बात करनी है। ठीक है सर। मामा बुंखौ रादाय मानो बेबायदि बुंखौ थौ ग्रोनाय बायजोआव थौ, सारा आंजों रायज्लायनो थौ। आं नुफिननाय नंला नामा रादाय आं नुफिनला मानो एसेबो इमप्रुभ जायाखै आंना मेगना मा इनफेक्सनासो बांसिन जानायखौ फै उनाव रायज्लायगोन, फै डाक्टरा रागा जोंगोन ना, फै। थौ गाबनाङा, माबा मोनसे लामा दं होननानै बुंदोंना, माबा मोनसे लामा ओंखारगोन, थौ राहा ओंखारगोन, थौ